खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव बांलादेशनिफ्राय मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय नंगौ बांलादेशआव गंसे बासआ गंसे हान्थामेला फेरियाव गाखोनो नाजानाय समाव दैमायाव गोग्लैनानै खमैबो 23 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया बुधबारखालि बेलासिनि 5:15 समाव बासआ बांलादेशनि पद्मा दैमायाव गोग्लैनायनि जाउनाव खोला सोनाब जिल्लानि राजबारियाव दौदालिया टार्मिनालाव बे जाब्रबथाया जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 40 दावबायारिफोरखौ लानानै फेरियाव गाखोदोंमोन बासआ। दावबायारिफोरखौ दैखांनायनि उनाव बासआ फेरियाव गाखोनाय समाव जायो गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया। जाथायनि उनाव रैखाथि जाहाजआ 6 घन्टानि उनाव गोदोना थानाय बासखौ दैमानिफ्राय बोखांनो हायो। बांलादेशआव गंसे बासआ गंसे हान्थामेला फेरियाव गाखोनो नाजानाय समाव दैमायाव गोग्लैनानै खमैबो 23 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया बुधबारखालि बेलासिनि 5:15 समाव बासआ बांलादेशनि पद्मा दैमायाव गोग्लैनायनि जाउनाव खोला सोनाब जिल्लानि राजबारियाव दौदालिया टार्मिनालाव बे जाब्रबथाया जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 40 दावबायारिफोरखौ लानानै फेरियाव गाखोदोंमोन बासआ। दावबायारिफोरखौ दैखांनायनि उनाव बासआ फेरियाव गाखोनाय समाव जायो गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया। जाथायनि उनाव रैखाथि जाहाजआ 6 घन्टानि उनाव गोदोना थानाय बासखौ दैमानिफ्राय बोखांनो हायो आरो हरनि 11:15 गारिनि माखासे बाहागोखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो दसे समनि उनाव एबा 11:30 समाव गासै बासखौ जाहाजनि क्रेनजों दैखांनाय जायो। मेगनाव मोदै जाना सैनाङै नखरनि सोद्रोमाफोरा जाथायथिलियाव जमा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों।